फुंनि 12 माबा बे फुङा जानो गाबोन सबनि नङा सानसे नागाफोरजों जानाय बे समाव रावबो जोंनि बर' सुबुंफोर जिउ गोमायाखै नामा? खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। बे समाव जोङो नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों माखासे जारिमिनारि बाथ्रा खोनासंनो एबा सावरायनो बा जों मिथिनो थाखाय मोनसे जेरै गलाघाट जिल्लानि नागालेण्ड हादोरसानि सिमायाव थानाय गोदो जों नागालेण्डआव गोबां बर'जों नागाजों मोनसे दावहा जादों होननानै जों मिथियो। बे बाथ्राया जोंनि खोनानाय एबा मोनथिनाय। दा बेफोरनि गुबै जाहोना मामोन आरो बिनि जारिमिना मामोन? दा बे बाथ्राखौ जोङो जाय आन्दलन बा जाय जाथायखौ मोगा मोगि खालामनो मोनबोदोंमोन बिथांमोननि जायगायावनो दंफैयो आरो जाय जायगायाव जादों बेयावनो दंफैयो आरो जाय जायगानि जाथाय जादोंमोन बे जायगानि सुबुं बिथांमोना मोगा मोगि जाबोदोंमोन बे जाथायजों बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों खोनासंनो नागिरदों आरो नोंथांमोननोबो बे जाथायनि सायाव जोङो मिन्थिहोनो दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। बेनिखायनो दा जोङो बिथांमोननिफ्रायनो मिथिगोन जे जायगाया मा आरो बे जायगायाव साखाथि फाखाथि बेसेबां बर' न'खर दाबो दङ आरो बे जायगानि गासै थासारिफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जों मिथिहोनो थाखाय साखाफारा जादों। गिबियावनो बे ओनसोलनि बा बे न'खर बा बे गामिनि मानसि रायजो राजाफ्रा थारैनो गोदो बबेनिफ्राय फैदोंमोन दा बेखौ जों मिथिग्रोगोन आरो बेनिफ्राय जाथायखौ जों थांगोन। जाहाथे जों भिडिअखौ बारा गोलाव खालामा थेवब्लाबो जों गुसुङै मिथिहोनो नाजागोन आरो बे जाथायनि सायाव बयबो एसे मिथिखानाय आरो जामारदोंमोन माब्रै थ' बेनि सायाव जों मिथिगोन। दा गाहाय हिसाबै जोंनि खाथियाव दङ जों आयंखौनो होननांगोन। बे आयंआ जिहेथु बैसोगोरा बे समाव बैसो मोजां बै समनि जिथु जाथाय बेखौ बिथाङा मोजाङै मिथिगोन। थिग बे समाव जोंनि चेनेलाव गासैखौबो नैबे ओनसोलनि गासै बर' रायजो राजाखौ गिबियाव बरायबाय आरो बे समाव जोङो जोंनि चेनेलनि गेजेरजों दा आयंनि मुंखौ मिथिनो थाखाय आं लुगैबाय हमना मुंखौ रबिराम बसुमतारी। रबिराम बसुमतारी। ओमफ्राय दा जों सोंलांसै नङा होमबा नैबे गामियाव जिथु गिबि नों मानिफ्राय फैजेननायमोन? आङो गवालपारा कासिकत्रा। गवालपारा कासिकत्रा बेयाव ओरैनो बेसेसो न'खरा फैजेनदोंमोन फार्स्ट समाव? बे समाव आं फैनाय समाव बेवहाय एसे द्लाम बर'फोर जाखाबाय होमब्लाबो गन्दगल जाथ'वाखै। बेनिफ्राय जेला आङो बालिजान कार्बि आंलं बालिजाननिफ्राय फैबाय आं बोसोरसे थादों बिनि उनावनो गन्दगल सृष्टि। ओरैनो मायथाइखौ मा होनगोन? बेसे सनावमोन? सनखौ बावबायना 1979 आसि एकासि 83 फार्स्ट जानुवारि जादों। फार्स्ट जानुवारि ना? फार्स्ट जानुवारि बे समाव बेनिफ्राय बेवहाय हा गोदानाव आं थाहैनाया बोसोरसे जाजोबाखिसैमोनलै बेयावहायनो गन्दगल जानोसै होनदोंलै। अबयसे उनाव लासैनो जामारबोबाय। मानो होनबा सासे मानसि आं लोगो बिराद मोजां लोगो नागा बे खिन्थाबायलै थिग दाबादिबा खोमा दाथ' 3 बाजिबायना बे समाव बे नागाया फैबाय। हे खखाय आसामिस होनदोंलै আপুনি ना আপনার মাইকে তো ডেলিভারি আছে গন্ডগোল হয়ে আহিব মোর কথা রবি আপনি তো এই 1 নম্বর লক্ষ্মী বস্তিপুরা বেশি দূর আছে জঙ্গল জায়গা লখরা আছে আর হাতি আছে দিগদার হব অলপ রাত্রিহে আহিব দে আপনি যাবি কোনো ফালে মানুহ ফালে নকবি होनदों आरो हब होनदों আপনি হারसिङै खारखुमानो थिनदों? औ नङा न'खरखौ माने डिलिभारि दंना खारनो हानाय नङा हाग्रा गुदु लख्रा दं मोसा दं बेनिखायनो आगथिया नोङो थांनानै गावबुरानाव थाहै नोंसिनि गामिनि गावबुराथ' अरगा मेरगाना औ होनबाय आं अरगा मेरगा बिसोरनो न' होगोन होआबाबो गनाय नङा माने नोंहा न'खरा बावलियाना बारा गोबाव गैथारला होनदां ओमफ्राय होमबाथ' रावनोबो दाखोन्था बेनिफ्राय आं फैबाय गावबुरा आदा मा दा मोनाव गन्दगला जाबोसै जागोन आरो थोद नंगौना नङाब्रा मिसामसोलाय गोदाव सोराव बुंलाबायनाङालै फोथायनो गोब्राब जादों आरो फोथायनो गोब्राब जादों ओमफ्राय बिदि नङालै आंखौ होनथारदों खाब्रब बिब्रब होनथारदों नोंहा बुरिया हिनजावा
दिलेबारि हाग्रा गुदु दिगदार जागोन होनना थांनानै थाहैखा बेबायदि होनथारबायलै गावमब्रा मारै खालामोब्रा हैद नङा खोमालै हैद नंगौलै बिसासआव लानो हायाखै आरो औ नंगौलै हैद आं दा मोनाबिलि फैनोसैलाय गावमब्रा न'आव एसे हगार हाब बेबायदि जाथारमारगोनलाय जागोनलै दे फैनानै अबे न' गंसेयाव थाफै होनबाय रायजोफोरनो खोन्थानो मोनदों आङो बेनो मोनबाय गावमब्रानो बेनिफ्राय गावमब्रा जनायजोब्बाय सिरिसो फुरा ओमफ्राय आंखौ बुंबाय खिन्थाबाय हैद आमखा ओरैबायदि बुंफैबाय मा खालामनांगौ नेदिन दे औ अबे समाव फैगोन दे हैद बेखौ बुङाखैलै फैगोन आरो फैथारगोन आरो जाथारगोन होमब्ला जों नेदिनि बिलिफांफ्रा एकदम सोरबा सिखा सोरबा जं सोरबा मा लादों आरो जायगा दाबथाम नेदों दे एकदम खोला जोबथानायाव बे जायगानि नामा मा बे जायगा दाबथाम जे नेबाय बे जायगाफ्रा नामफोरा मा होनो लक्ष्मियावनो आरो माने खना फारथाम नेदों आरो लामायाव नेदों आरो बै गेजेराव दाबसे एकदम हरै जोबथानायाव आरो नैबे लामायाव बे मेन रडआव नेबाय 12 बाजिसिम 1 बाजिसिम नेबाय दा हरनि हरनि मिसामसि बुंलाबाय जोंखौसो मेगन मोदै होनबाय आंखौ रायबाय है नङालै जानोबो हागौ बुंथारलांदों माथो दालाय 1 बाजिलायलांबाय हरनि थ' उन्दुनोसै हांजोब्बाय दा नै 3 बाजियाव होबोबाय फुंनि 3 बाजि अखानायसिनायसि 3 बाजि औ सोरां थानोसै आरो 3 बाजि 4 बाजियावथ' सोरांखायो एकदम खोथा गैया बाथ्रा गैया इन्जुरखौ दुब दाब बे समावथ' सिखारा आरो गोजांनाय बोथोर गरम बोथोर नङा ओमफ्राय एकदम गिसं गासं ओंखारदों जेबो खालामाखै दे बुवाखैबो दानाखैबो एकदमबारे ओमफ्राय होमबा जोंहा हिनजावफ्रा सारि जाखांनानै बुरिया उथुमाय हाखांजोबनानै थुखैखांजोबनानै आन्दलन समावनो एकदम होबोनायावनो ओमफ्राय ग्रोम होनबायना नै जायानो जामारबाय खारथो होनबाय आं जोंहा हिनजावफोरखौ लानानै फिसा 2 साथामखौ खारफादो आं थैनांगौ थैगोन होननानै थाबाय आं ओमफ्राय खारजोब्बाय ओमफ्रायथ' बर'फ्रा गैला खारजोब्बाय एकदम सोरबा फिसा होननानै गानखौ हाखु दाखु बानानै खारदों आरो सोरबा मालायनि फिसाखौ आंनि फिसा होननानै खारदों आरो थालांजोब्बाय बिदिनो जादों ओमफ्राय एकदम जेला सफैजोब्बाय दा आंखौ आरे आपनि खेले जो है ककाई की खबर साबी ना हमारे बुढ़ी इत्या 1 घंटा बोलो बिसे साफा हुआ तो आया भई नखरबी एको नखरबी भई नखरबी हरबी ना थाखिबी आयं बुरियाबो नों दंखायो फुदे गोरलै आरो आं मारै लाना खारगोन गामिनि बोराय बुरिया गैलासै नोंसोर सानैल'सै ओमफ्राय खुदिया उथुमाय हानायफोरखौबो थोनहरजोबबाय थांदो खारथारदो होननानै रावबो गैला हिनजावफोर आरो आं फिसाफ्राबो गैला आं थोनहरजोब्बाय ओमफ्राय बिसोरो फैजोब्बाय बाब मा गावजानो गिखोना माखो दंफां गुवार गानदोंलै गांलाब गावसोर आरो जं दं सिखा दं बाब सिलाइ दं बेनिफ्राय आपनि भय नखरबी दे हलिबी ना थाखिबी आस्ते जाबी दे माने सावनांगौआ न'आ न' सावगोन नालाय आं थाबाय सावथावनाय नङा नै ओरैबायदि आरो बेनिफ्राय जेला आंखौ लिंबोबायबो आंबो फैबाय लासै मेन रडखौ मोनबाय एकदम ओरै थांजोब्बायलै सानजाहा नागाफ्रा एकदम थांजोब्बाय बेनिफ्राय बबेथिं थांखो आंथ' नुला हरैहाय बबेथिं हाबहैखो आरो ओरै बबेथिं हाबहैखो आंथ' नुला बे नैबे एरियायाव जानाय काहिनिया बेयाव जानाया न'फोरखौबो सावाखै खालामासै ओमफ्राय हरैहाय सावासै सावदों न'खौ सावदों न' सावदों फुरा माइआ खामजोबदों नैबे दिनखालि जाजेननाय दिनखालि न' सावदोंना सावाखै बे पहेलावथ' सावदों पहेलावनो सावखादों आरो आवगायाव सावाखै ओइ दिनखालिनो सावबाय जि माइ मोनदोंलै अबाव खारजोबखो बै खारग्राफोरा हनै बारस माबा बे सुङा जान
एमभि बेवहाय थाहैजोबथारदों बेयाव खाजोब्बाय आरो ना बेयाव थाहैजोबदों केम्पआव नेपाल गार' बर' फुरा हानाय नङा बे अखाया बेनिफ्राय आंहाथ' लासै लासै थांनांबाय उफायथ' गैला बैयाव थाहैजोब्बाय एमभि समाजान एमबि समाजान एमबि सुङाजान एमभि होननाय जायगा एमभि समाजान दा बे एमबियानो आरो दा एमबि सुङाजान दा जानानै थानाय पन्सायत बेयाव थाहैजोब्बाय बेवहाय फुरा थाहैजोब्बाय नोंसोर न'खर सावजोब्बाय गैला सेस धंस' ओमफ्राय दा इनिफ्राय थानानै बोरै न' बानायफिनखो बेनिफ्राय जोङो माबाया सरकारा बे एमपि सङाना फिसा नालाय जों बाव कन्ट्रल खालामनो हानाय नंला सरकारा लांफैनांगौ सरकारा औ बेनिफ्राय सरकारा बै बखाजान स्कुलाव दोनहैजोब्बाय औ फुरा बेनिफ्राय 2 मास थानानै मास्टारफ्रा आपत्ति खालामबाय ओइ आं फिसाफोरखौ बिदि गोदाव सोराव खालामनो हाया आंनो जायगा नांगौ फोरोंनो आरो औ स्कुल सलायफिननांगोन माबार बबाव लांला आरो सरकारा सेस हबे खेमो माबायाव फिल्डआव दोनफैजोब्बायलै मा फिल्ड इयो ना जोंनि नौकुथिनि फिल्ड स्कुलबो दं बेवहायनो बेवहाय दोनफैजोब्बाय एकदम बर' दं गार' दं नेपाल दं मिक्स जाफैबाय आरो औ मिक्स जाफैजोब्बाय ज' जानायाथ' बर'जोंल'थ' नंखाया गासैजोंबो आरो जे जायगा नांगौ आरो बिनि थाखाय प्लेननि मानसिखौ होखारनो नागिरदोंमोन बेयाव थाफैबाय थाफैनानै ना 3 माससो जादों 4 मासानो जाबाय 3-4 माससो जादों बेयाव माबायाव एलपि गथानाया माबानिफ्राय बखाजान स्कुलनिफ्राय दोनफैफिननाया बेवहाय 3-4 माससो जादों बेयाव होमबा नोंसोर मा न'थ' लुनो हाखायाखै ओरै तिरपाल रिलिफ ज' दोनबाय लाइन बे समाव खै गरसे न'खौ सावनायमोन बे समाव जेसेबां दं बेखौ सेस गामि हिसाबैसो होननांसिगोन आरो खैथासो गामि जोङो बे जों नौकुथि आरो लक्ष्मि बस्ति फुरा 150-200थासो न'खर आरो बारासो दं सावनाया नैबे एरियायाव आरो ना बेलेगथिंबोथ' जादों जों दिनावनो बेलेगथिंबो जादों सावनायथ' खोनादों बे एरियायावनो जादों आरो ना नैबे नौकुथि एरियायाव नोंसोरनि काहिनि बे खिन्थु बे दिनावनो गोबां गोदो नागालेण्डआव आन्दलन जादों होननाया गाबोन सबनि नङा सानसेनि नागाफोरजों जानाय बे समाव रावबो जोंनि बर' सुबुंफोर जिउ गोमायाखै नामा बे खन्द'आव सोरबा जिउ गोमादोंमोन नामा जोंनि बेयाव गैया दानाखै बे नौकुथि एरियायाव गैया नैबेहाय दङ पन्चमुखि टेंटल बेयाव एसे बुथारदों दा आयंनिफ्राय जों इखिनिखौ लाबाय नैबे आदाया एसे बुंसिगोनलाय बुंदो नैबिथिं माइक्रखौ हरदो नैबे आदानाव मा जागोन बे आदा ना इनिफ्रायथ' जोब्बाय दा मानसि थैनायाबो थांबाय ओमफ्राय थारैनो बेसेसो गुवार एरिया ना बे समाव आन्दलन जानाया बबे जायगायाव जादोंमोन एरिया मिथिनाय बायदियाव बे एरिया जोंनि बे नौकुथि बेनिफ्राय ओरै पानजान बेनिफ्राय ओरैहाय बे सिसुवानि बेनिफ्राय ओरैहाय सान्तिपुर बेनिफ्राय ओरै उरियामघाट बे खन्द'आव जाजोबदों आरो बे एरियायाव ओमफ्राय बे एरिया एकदम नागालेण्ड बर्डारथारखा नामा बर्डारखा औ एखे बर्डार आरो एखे जायगा आरो बेयो एकदम बर्डार एरिया जोंनि सुबुंखौ बुथारनाय बय जादों मा जायगायाव बांसिन थैनाया नैबे पानजान आरो बेनिफ्राय बे उरामघाट साइडथिंबो थैदों माखासे ओरैनो बेसेसो सुबुं बर'आ जिउ खहा थैनायाथ' आन्दाजाव ओरैनो 100सोबो जानो हागौ बर' आन्थाया आरो गासै मिलायनानै आरो गुबुन गुबुना नैबे नावघाट दङ बेहाय माने नेपालिफोरखौ माखासे दानदों आरो बेहाय बा 13 जनसो 14 जनसो दानदों खोमा बेहाय नेपालिफोरखौ गोबां जाति दंना गोबां जनगोष्ठी बेनिफ्राय गुबुन बे आदिबासिखौथ' इफोराव दाननाय खोनायाखै खालि बर'आ दानजादों बेनिफ्राय बे नेपालिफोरा दानजादों हारि हिसाबै बर'नानो बांसिन थैदों बर'आ बांसिन थैदों 100 जनसो जागोन जिखुनु 100नि बारा आरो ना 100नि बारा जागोन बै फिल्डआव थानाय नोंसोरबो थानो मोनबाय औ माने बेखौ उनाव
आसाम सरकारा बे मानिफ्राय फरेस्टआ राननानै होबाय आरो बे हाखौ औ ओमफ्राय बेसेबांसो सननिफ्राय जेनेबा बे सिटुवेसना नर्मेल जानाय बियो मथथे बे समनिफ्रायनो नर्मेल जालांबाय आरो औ बे मा जि खेबसे जाबाय बिनिफ्रायनो बारा जायाखिसै आरो गेजेराव एसे एनै जानो नागिरदोंमोन खिन्थु गावसोरनो माने कन्ट्रल खालामबाय आरो बा आसामनि जिफोर सिभिल माबाफोर सुबुंफोर दंमोन बिथांमोनखौ जेनेबा बिसोर थानो होआखै दा बै थानो होयि सुबुंफोरा नागालेण्डनि नों साधारन सुबुं ना बबेबा हाथियार लाग्रा हानजा ना सरकार सोर बेथ' सरकाराथ' जेबो खालामाखै नागालेण्ड सरकारा जेबो खालामाखै खालि बे पाब्लिकफोर आरो लोगोसे बे हाग्रानि मानसिफोर बिसोरो लोगो नांनानैसो माबादों आरो जेनेबा आसामनि सुबुंफोरखौ औ बेबादि होखानाय जादों नैबे एरियाखौ लानायनि टारगेट औ बेखौ बे ओनसोलखौ लानायनि टारगेट आरो बिसोरनिया दा बेनि उनाव बै समाव आसाम सरकारनिफ्राय नागालेण्ड सरकारनिफ्राय माबा मोनसे रिएक्सनफोर फैदोंमोन नामा रिएक्सनथ' जेबो फैयाखै गावसोर फैनानैथ' माना बेबायदि बादा होदों आरो माने दावराव जानो नाङा मिला मिलिथा बे खोथाखौ बुंदों आरो चरन नार्जारिमोन फैदों समर ब्रह्ममोन फैदों बे समाव गन्दगलनि उनाव आरो ना बे एरियाखै गिदिंजोबदों आरो बिसोर गोदोनि जारिमिनाथ' बै दिननिफ्राय बेयाव गोबां बर'फ्रा बेयावनो थाफिननाय आरो ना बे समावनो खारखाजोबदों बे समावनो जि माने माखासेया दावराव जाबाय बिनि उनावनो खारजोब्बाय बिसोरो दावराव जानायनि उनावनो खारबाय ओमफ्राय बेसेबांसो बर' न'खरा बेवहाय एकदम थालांथारनाय बै समनिफ्राय आन्दालन बे जानाय समनिफ्राय बेसेबांसो थालांथारनाया बेहाय खमब्लाबो 300 घरसो थालांदोंमोन थादोंमोन खिन्थु माखासे आरो खारफिनबाय आरो उनाव लासै लासै खारफिनबाय गन्दगलनि उनाव खारफिनबाय आरो माखासे बेबादि बा आथिखालाव दायो नोंथांमोननि बे नौकथि एरियायाव बेसेबांसो बर' न'खरफोर दं दा जोंनि बे गामि दरनैजों 180 घरसो जानो हागौ आरो पपुलेसन सुबुं अनजिमाया गासै 180 घर सुबुं अनजिमा दा पपुलेसन हिसाबै बेसेबां हमगोन बेबायदिनो 300-400 बेबायदि जानो हागौ 300-400 औ सुबुं आरो बे गामि दरनैजों नैबे नौकथि एरियायाव ओरैनो दरबेसेसो गामि दरनै दरनैल' नौकथि एरियायाव दरनैल' बेनिफ्राय बेहाय एसे थांनानै माबा दङ मिलनपुर दं मोनसे बेनिफ्राय दुर्गापुर मोनसे दं गंनै दंबावो आरो बे नौकथि एरियायावनो गोलैना बेलेग बेहा बिसोरो एमबिनि हरै औ जों बे एमबि एरियानो गोलैयो माने पन्सायतआ माने एमबि बेलेग बेलेगबाबो खाथि बेसे गोजानसो जागोन जेनेबा बे माबाया मिलनपुरा जोंनिफ्राय 2.5 किल'मिटारसो जागोन औ बेनिफ्राय दुर्गापुरा बिदिनो 6-7 किल'मिटारसो जागोन औ 6-7 किल'मिटार ओमफ्राय बिनिफ्राय नागालेण्ड सिमाया बेसेसो गोजान जेनेबा सिमायाथ' ना सिमाबो होननो हाया सिमा होननो हाया जेरैबो सिमा गैया ओरैनो नागालेण्ड प्रपार माने बिसोर थानाय नागा सुबुं थानाय जायगाया बेसेसो गोजाननिफ्राय नागायाथ' नांजाबनाय नै फुरा नांजोबखानाय खिन्थु माने ब्रिटिशनि माबा मथेबा बे हाजो नांहैबायना हाजोनिफ्राय आरो 9 किल'मिटार थांबावो होनदों ब्रिटिशनि मथेबा आरो बाउण्डारिया आसामनि बाउण्डारिया बिनि जानायनि मेन काहिनिया मामोन बेना मेन काहिनिया आसलथे बेखौ जायगाखौ दखल खालामनायनि दखल खालामखानायनि आरो बेनो माने पाब्लिकफोरा दखल खालामगोन आरो बेखौ नागाफोरा बिनि थाखायसो आरो टारगेटआ बेयाव जे खाथि नागाफोरा जोंनि बर'नि सिगां दंखायोमोन नामा बेयाव बिसोरो फ्राय समानानो समानानो बिसोरबो गावसोर दखल खालामनायनि जोंनाथ' आसामनि हा होननानैसो थाफैदोंमोन खिन्थु बिसोरसो जोंखौ दखल खालामबाय आरो बेबायदि नामा दखल खालामदों आथिखालाव नागालेण्डनि बे नागा सुबुंफोर आरो आथिखालाव जोंनि आसामनि सुबुंफोर रिलेसना माबायदि दं आथिखालाव माबायदि आथिखालावथ' मिला मिलियैनो दङ जेबोथ' आथिखालावबो माने बेबायदि माने होखारनो नागिरनाय दावराव दावसि बिदि दंबावो नामा बेबायदिथ' गैया खालि मोनसे खोथाया बेबायदि दं आरो एसे एनै माने बिसोर बांसिन जाबाय नालाय माने एसे माबा मोनसे समयसा खोलैनानै खारनायनि माबा मोनसे खारहोनायनि थांखि आरो बिसोरना पलिसि दं आरो सिं दावराव दावसि नङाबासिनो नाथ्रोदनाय दावरावथ' खालामनाय नंला बिसोरो माने मारै होखारनो हागोन बे एसे माबा दं आरो बिसोरनाव साननाय दं आरो बे ओनसोलनि बर' रायजो राजा बा गुबुन जाथि जनगोष्ठि माने गुबुन हारिफ्रा नोंसोर ज' जालायनानै मा समयसा सावरायो बिनि सायाव बेफोरथ' मालाबा माबा मोनसे जानो हागौ सन्देहथ' दङ गुबुन अन्य जाथिफ्रा जेनेबा नोंसिना मा जाथि दं बेयाव खाथियाव एसामिस
आसामिस दं गार' दं राभा दं नेपालि दं माफोर सावरायलायनाय जायो नामा सावरायनाय माने बे गावबुरा हन्था दं गावफोर आन्था दं औ बिसोर गावबुरा हन्थाया सावरायो आरो मारै समादा खालामनो हागोन बेखौ आरो मारै थांना थागोन औ बेयाव मारै थांनानै थागोन बेखौ रायलायो आरो दा बेखौथ' डिसिफोराबो जानायनाय जायो मेजिस्ट्रेटनावबो जानायनाय जायो आरो बे एम एल ए फोरनावबो मिटिं होनाय जायो गोदोनिफ्राय रायजो जाबोनाय हिसाबै बेयाव जिखुनु मा सरसा जायो बे हानि थाखाय दिनैथ' नियादि पाट्टा बानायनायनिबो खुनु पावार गैया औ आरो सावरायनायबो जादों जानो बेनि सायाव सावरायनायथ' जायाखै खालि एफआरसिखौ होदों आरो एफआरसि औ ओमफ्राय दाथ' मिक्सार दं नोंसोरो मिक्सार दं नागाजों बै नागाफ्रा माबायदि आसामजों थायो ना बिसोर गावसोरनि गावसिनिजोंसो बिसोरबोथ' दखरसो बेयाव औ डाइरेक्ट जोंसिम गैथाराना गैया बिसोरबो बेंजानायसो बेंजानाय ना होमबा औ अब्लाबो माने बिसोर भटखौ नागालेण्डआवसो होयो आरो नागालेण्डजोंसो थायो आरो बेखौ नागालेण्ड हिसाबै लाखायो औ नागालेण्ड नागालेण्ड औ ना होमबा औ जोंनि आसामना आसामाव होयो भटखौबो जुदि नागालेण्डआव होखायोबा गासैबो जुदि बिसोरनि माबायानो जुदि नागालेण्डनिफ्राय औ जाखायोबा होमबा कमप्लिटलि माने नागालेण्डसो औ जानानै बेबादि नागालेण्ड औ दा बिसोरो माने गावसोरनिफ्राय पन्सायत दंखायो गावबा गाव औ आरो बिनिफ्राय जेसेबां फेसिलिटि नागालेण्डनिफ्रायनो फैयो आरो जायगा टेक्सआबो नागालेण्डनियाव औ ओमफ्राय दा मोनसे मोननै खोथा खोनादों बिसोर गावसिनि साननानै जे माखासे मा होनगोन बेखौ टेक्स दाउ मासे फानबाबो बिनि टेक्स गारि गंसे लाबाबो बिनि टेक्स अट' गंसे सालायबाबो बिनि टेक्स दा बेफोरजों मोगा मोगि जानांदों बिसोरथ' दा माने दखान होबाबो लायो औ बेनिफ्राय बेबायदि माने अट' सालायग्राफोरनिफ्राय इयारलि माबा मोनसे लायो बेबायदि आरो लाबाय थायो आरो बिसोरो हायाबो जोंनि औ खिन्थु उल्थाय बे माने दखान बेयाव बे न'आव आं दखान होदों बिनिफ्रायबो लाङो दा बैफोर टेक्सखौ नागालेण्ड गभर्नमेन्टआ लायो ना सोरबा नागालेण्ड बेनि सोरबा नागा सुबुं साधारन पाब्लिकआ लायो पाब्लिकआसो बिसोर पाब्लिक माने बिसोरनि हानजा दंना मोनसे सिंनि बिसोर लायो आरो पाब्लिकफोराथ' नङा खालि बे हानजाया लायो आरो बै हानजाया जायखौ नोंथांमोना रायखांदों जों मुं मख'लिया बिथांमोना नोंथांमोननि नैबे थानाय ओनसोलाव माबाफोर माने उसुबिदाफोर खालामफैयो नामा जे माबाफोर प्रब्लेम डिस्टार्ब खालामो नामा नोंथांमोनखौ प्रब्लेम माने ओरैनोथ' गामि हिसाबै एसे एनै बियो खिन्थु माने जों मालाबा समाव हरा होननानै हरा आरोना दा बेनि अनगायैबो जोङो ओरैनो नायोबा बेलेग बेलेग फ्राय जोंनि आसामावबो बिराद बेबायदिनो हाथियार लाग्रा हान्जाफोर थायो आरो जों गेजेर ससेयाव जों नुबोदों जे सोरबा पाब्लिकखौ डिस्टार्ब खालामनाय दम होनाय बुनाय फिजिकेल पानिशमेन्ट होनाय बेबायदि जों नुदों नोंथांमोननि बे ओनसोलावबो बिथांमोना बेबायदि माबाफोर पानिशमेन्टथ' होआखै रावखौबो गाज्रि बेब'हारथ' खालामाखै खालि बियो आरो बिसोरना माने गावसोर सोलिनो बिनाय बेबादि बेखौ हराब्ला बिथांमोननि रिएक्सना मा रिएक्सनाथ' जेबोथ' खालामनो हाया जेबो खालामाना हाया खिन्थु हरै हुदा जादों माने हुदा बादियानो जाबाय दा हुदा बादियानो जाबाय दा माने बे जेसेबां अट' सालायदों हरजोबनांगौ बिसोरो हरा होनबाबो जेबो खालामाबा दा माने उनाव भबिष्यत मा खालामगोन बेखौबो जों बुंनो हाया आरो जाथारगोन माबा मोनसे खालामगोन होननानैबो जों बुंनो हाया खालामा होननानैबो बुंनो हाया खालामगोन होनना बुंनो हाया बिनि थाखायनो जे मिलायनानै थानि होननाय जादों बेबादि बेबादि बैथ' आयेननि बेरेखा खिन्थु दा आसाम गभर्नमेन्टआबो पुरा सलायनायमोनब्ला थ' बैफोरखौ नोंसोरो हरनांगौ गैयामोन नांगोन ना दाथ' बेखौथ' मेजिस्ट्रेटनोबो जानायबाय खिन्थु बिसोरो जेबो खालामनो हाया होमबा नों बुजिदो बेयाव ना गोरोबनानै था बे खोथाखौसो बुङो बिसोरो बेखौ गभर्नमेन्टआ बा प्रखाखना बेखौ बे टेक्स लानाया माबा डाइरेक्ट माबा रेट दं नामा रेटफोर थायो नामा रेटथ' बेबायदिथ' हरा होमबाबो माने न'खर हिसाबै माने गावबुरानो माबानानै होयो आरो गावबुरानो लेखा होयो ओमफ्राय लेखा होनानै जोंनो एसेखिनि हरनांगौ टेक्स बेबायदि होननानै बोसोरारि माने सान्दा आरोना कालेक्सन डाइरेक्ट ज' लाङो बिसोरो डाइरेक्ट लाङो आरो दाथ' बुंदों अट' सालायबाबो लाङो गारि बायबाबो लाङो बेबो जेनेबा गावनि निजा सालायनाय गारिखौथ' जेबो होना खिन्थु भारा बेफोरखौ लायो आरो बेबायदि एरिया बेसेसो गोजान बे नोंसिनि थानायनिफ्राय आरो बेसेसो भितरसिम लायो बिसोर लानो हाया खालि जोंनि बे न'खथियावल' खालि बे माबायावबो मिलनफोरावबो हाया दुर्गाफोरावबो हाया बिसोरनावबो बिदोंमोन खिन्थु बिसोर हराखै आरो मोनबेसे गामि गोलैयो बिदि गामि दरनै बे नोंथांमोननि गामि दरनै ओमफ्राय नैबे गुबुन हारिबो दं आरो बे नेपालि दं बयबो हरनांगोन जिखुनु नोंसोर हरदों नालाय बेयाव ओरैनो
एरिया दं आरो औ बिसोरना बाउन्डारि ना औ बे गामि दरनैयाल' आरो दा बर' हिसाबै ओमफ्राय ओरैनो बेलेग बेलेग माबा जाति बेलेगा नेपालि दं बेनिफ्राय बे माबाफोर दं गार'बो दं गार' दं बेनिफ्राय कार्बिफोरनाव हाबला खोमालै दा कार्बिफोरनावबो बिदि होनदोंमोन खिन्थु बिसोरबो हराखै हरनायाथ' ओरैनो नोंथांमोननि बे साखाथि फाखाथि एक्सुवेलि मा हारिनि सुबुंफोर दं मा हारिनि सुबुंफोर दं ओरैनोथ' नागा हिसाबैथ' सेमासो नङा बे नङा गासै जोंनि आसामनिया दा जोङो बर' दं नेपालि दं बेनिफ्राय गार' दं बे कार्बि दं आरो बेनिफ्राय बे मुस्लिमफोर दं बेनिफ्राय आदिबासि दं बेबायदि आरोना नोंथांमोननि साखाथि फाखाथि मुस्लिम दङ नेपालि दङ बायदि बायदि रोखोम सुबुं दं नोंथांमोना बेवहाय बर' मिडियामनि फरायसालि दंना गैया बर' मिडियाम सिगां दंमोन आथिखालाव माने आथिखालावथ' बन्द' जाबाय माने बन्द'आ ओरैबादि जाबाय मा पपुलेसनाबो खम जाबाय बर'आ आरो बिनिफ्राय सिगां जेनोखि खुलिजेनदोंमोन बर' मिडियाम बेहाय माने मास्टारफोरा एसे खिलिमिलि खालामबाय फरायनाया आदां गादां जाबाय जेराव मेरावनो फरायहैनो थांनो गोनां जाबाय आंबो खुदियाफोरखौ फरायहोदोंमोन अदालगुरियावसो फरायहोदों आं माने फरायसा बेबायदि आरो गैया आरो बहुत दिगदार जाबाय आरो फोरोंगिरि दैदेननायनि आंखालबो आरो बेबायदि बिसोरबो माने दरमाहाबो मोना नालाय आरो बेसेबां मायथाइनि खोथा बेयो बे बारा गोबाव जायाखै 20 बोसोरसो जाबाय खोमा बन्द' जानाया 20 बोसोरसो जाबाय बिनि सिगांसो दंमोन बिनि सिगां दंमोन आरो प्राय 2000 बेबायदि खोथा आरो बे समावनो बर' मिडियामा बेवहाय थैदों आरो होमबा आथिखालाव नोंथांमोना बबे बिजोङाव फरायो दाथ' असमियानिफ्राय इंलिस बिल'सो औ फ्राय इंलिसानो फरायो दा बर'फ्रा फ्राय इंलिसानो फरायो दा ओमफ्राय माबा सावरायनो दंबावो थ' बेनो आरो जिथुनाखि जों मोनथिनांगौखौ मोनथिबाय ओमफ्राय आङो बे समाव बेखौसो सोंनो लुबैदों आरोखि जिथुनाखि बेथ' दा बे हाया नङा होमबा ओरै आसामावबो गोलैया नागालेण्डबो नंजोबा गेजेरनि जानानै दं आरो ना गेजेरनि जानानै दं माने बुंनो थाङोबा बे हाया दा इण्डियानि बा सेन्ट्रेलनि जानानै दं आरो माने बेहाय दा बुंनो हाला आरो दा बाउन्डारिनि जेबो दा थिग जायाखै बेखौसो जों बुंनांसिगोन दा आं बे समाव बेखौ सोंनो लुबैदों दा बर'फोरनि जिथुनाखि सोलिनाया जेनेबा मा मावनानै आबाद मावनायजों लोगोसे मा मावनानै बेयाव सोलियो बेफार फालांगि बायदि बायदि बेहाय थानायाथ' फ्राय खेथियानो होनदो माइ खेथि ओमफ्राय खायसे एनै फिसा फिसौ देहा बेफार गेलेयो बेफोरबादि आरो खायसे एसे एनै फिसा फिसौ साख्रि मोननायफोरबो दं बेबायदि फौजिफोर मोननाय दं बेबायदि आरोना साख्रिया फौजि मास्टार साख्रिथ' दङ सासे सानै दं साख्रिखौ मोननो गैला आजिखालि बेथ' थाबाय ओमफ्राय आबाद फोथार हिसाबै हाफ्रा बेसे बुरजा दं मानसिनाव हायाथ' फ्राय खमथारसै जोंनि गामियाव बांसिनानो ओरैनो फुराथामसो थागोन आरो फुराथाम बा फुराब्रै माने 15-16 बिगानिफ्राय औ बिनि बारा गैया खायसेथ' बिगासे खायसे बिगानै सोरबा आधा बिगा गाहामल'सो दं बारि आन्थाल' बिथा आन्थाल' गोदो दंमोन ना गोदो दंमोन बेथिं नै ओरैहाय दंमोन गामि दरसे दंमोन आरो 2 खावारि बेखौथ' नागाफोरा सेनानै लाबाय बेखौ सेनानै लाबाय बेसे गोबावनि खोथायो बे गन्दगलनि उनाव सेखादों जेराव मेराव खालामजोब्बाय बर'आ हानि आंखाल गैया जों नांगौ बेलेग रायजो जाहैगोन होननायाव बे सेना लानाय जाबाय दा बिनि बे जिथु आबाद दाथ' बोसोरथामसिम आबादा माने माइ अखा हायाखै ना होमबा दा बे बोरै सोलिगासिनो आरो माब्रै सोलियो दा बर्तमान कन्ट्रलाव एसे एनै माइरं होयो बेजों सोलियो बेनिफ्राय ओरैनो माबा मोनसे फिसा फिसौ खामानि मावनानै बायनानै जानो गोनां जायो खामानि हिसाबै बेयाव मा खामानिखौ बांसिन मावनाय जायो हाजिरा होनोब्ला बेहाय माखासे अट' सालायनाय दं जोंनि गामियाव बहुत अट' दं आरो बिनिफ्राय खायसे फिथा सावो फिथा फानो जिउ थांना थानायनि राहा लानाय आरो जाया जेरै जि सुबिदा मोनदों बेबायदिनो मावनानै जायो आरो खायसे हाजिरा मावो बेफोरबायदि आरो खायसे अमा बेफारि जिथु नोंथांमोननियाव बोसोरथामहालागै अखा हाया बियो सिगांनिफ्रायनो बेबायदिनो खाना बे कन्टिनिउ जादों आरो सिगाङाव खेबसेबो जायाखै खेबसेबो जायाखै एबार खेबसेयाव बोसोरथाम एखेराहे बेखौ ओरैनो मानि थाखाय अखा हायाखै एसे
इ ओनसोलनि मिथिला मानो थाखाय हायाखै बोथोर बिगियान हिसाबै बेखौ जेबो फोरमायनाय जायाखै नामा बोथोर बिगियान हिसाबै मिथिनांगौ ना बोथोर बिगियान हिसाबैथ' मा खारनाव बे जायगायाव बिदि अखा हायाखै बेनि सोमोन्दै इनफरमेसनथ' थानांगौ होनांगौ गैया बेफोरथ' जों जेबो मिथियाखै बोसोरसे अखा हायैया बियो बेलेग माबा मोनसे जानो हागौ कन्टिनिउवासलि बोसोरथामसिम अखा हायैया माने बेयो साननो गोनां आरो मोनसे रहस्यजनक होननानै साननांगोन नङा होमबा जों बेलेग जायगायाव खायसे जायगायाव बेबायदि अखा हायाबाबो बेयाव बोथोरानो सिगांनिफ्रायनो बेबायदिनोखा नङा होमबा खिन्थु नोंथांमोननियाव बेबायदि जायाखैमोन बे एबार बोसोरथामसिम कन्टिनिउ एकदम साननो गोनां खोथा आरो जोबनायाव बारा गोलावखौ खालामला नङा होमबा आं बे समाव मोनसे सोंनो लुगैबाय आरो जिथुनाखि जोबनायाव फिनिसिं दाथ' आसाम सरकारनिफ्रायनो फैयो खोमा एसे एनै अनसुंथाया आसाम सरकारनिफ्राय फैयो दा बे हिसाबै जिथुनाखि नोंसोरथ' बर'नि जिथुनाखि मिथिं दावथिङाव माबा मोनसेबाबो अनसुंथाइ हरो नङा होमबा मिथिंखौ खुंफुंनो थाखाय बा गोदोनिफ्रायनो हरबोगासिनो दङ नङा होमबा बे समाव जिथुनाखि दानि जोंनि जिथुनाखि बर'आबो गोबां जिथुनाखि खस्थ' खालामनायनि गेजेरजों गोबां आन्दालन खालामबोनायनि गेजेरजों नङा होमबा जिथुनाखि बिटिआर जालांबाय दा बावैसो थांनाय जिथुनाखि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव नङा होमबा बेयाव जोंना बिटिआरजों लोगोसे जोंनि बिकिडाब्लिउसिखौ मोनबाय दा बे समाव दैदेनगिरिफ्रा नैबे ओनसोलाव फैनानै बा मा मोनसे मिजिं होफैयो नोंसिनिसिम बा दानि बे बिकिडाब्लिउसिखौ बिनिफ्राय नोंथांमोननिसिम जिथुनाखि मा अनसायनाय बा मा अनसाय हरजानो लुबैयो बे समाव बेखौ आं थोंजोङै सोंनाय जाबाय आरो जोंनोथ' बेबायदि थासारि हिसाबै जोंनो लामाफोर बेबायदि सुबिदा हरबा मोजां आरो बिनिफ्राय बेबायदिनो माने साख्रिफोराबोथ' फरायनायथ' बहुद दङ जोंनि बे साहाथिंबो खोलाथिंबो बहुद दं ग्रेजुवेट मानसि बहुद दं खुदियाफोर खिन्थु माने साख्रिनिबो सुबिदा गैया आरो बेबायदि सुबिदा गैया ओरैनो बेखौ मिथिया जाहाथे बिकिडाब्लिउएसि मोनसे मोनबाय होननानै मिथिदों मिथिनायाथ' अब्लाबो लिडारफोरा इफ्राब बारा फैयाना बेहाय बारा फैबाङा ओरै मिटिंफोरथ' जायो मालाबा लिंहर ओरैनो आफाद हिसाबै इयाव मा आफादजों जड़ित दं लोब्बा एबसुजों दं साहित्यजोंबो दं आइजो आबोब दंजोबो ना बिथांमोना हयथ' बिनि सायाव सरसा खालामो सावरायो खोमा होमबाबो मोजाङै गामि हिसाबै मिथिया आरोना गामि हिसाबै निस्सय नंगौ बे मोनसे एकदम मा होनगोन बेखौ बर'नि जोबथा नागा रायजोजों नांजाबनाय नङा होमबा दा बे हिसाबै खौरां बा जों सोमोन्दो थानाया मा मोजां जाया होमबा जायो मोजां गावजों गाव निस्सय बे भिडिअनि गेजेरजों मिथिखागोन जाय बिथांमोना दैदेनगिरि नङा होमबा बेयाव बेसेबां जौगाहोनो हायो जौगानाय लाबोनो हायो बे दैदेनगिरि बिथांमोननि आखायाव दा लामाखौ नुदों बे गामिनि लामाखौ नुदों अबस्थायाव जिहेतु जों जि फैबाय लामानि अबस्थाया निस्सय दैज्लाङावथ' बेयाव थाबायनो बेसे बहुत खस्थ' आरो आथा ना थाबायनोबो हाब्रुआ एकदम सिथाबजोबो नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो बांसिनै जोंबो धेमाजि जिल्लानि हिसाबै गासै जोङो रादाबगिरि जाखांफुनाय बर'नि रादाबगिरि खौरांगिरि जोङो गलाघाटनि जारिमिनारि जि बै जाथाय बेखौनो जों जारिमिन हिसाबै मिन्थियो नालाय बिनि सायावनो मिन्थिनो थाखाय नैबे ओनसोलखौ जों नागिरना फैनाय जादों आरो जा जेबो उद्देश्य गैया नङा होमबा जोङो मिथिनांगौ सोलोंनांगौ बहुद दङ नङा होमबा दा गलाघाटआव बा अन्य जायगायाव बर'फ्रा जे माबायदि खैफोदाव दं नङा होमबा माबायदि सेफ जानानै दं दा बेखौ जों मिथिनांगौ होननानै जों फैनाय जादोंमोन आरो दा जोबनायाव बेखिनिखौनो जोङो फोजोबनो लामाखौ लानोसै दा जोङो बेखौ सावरायनाय जाबाय बेखिनि बाथ्रा आरो बेखिनि सम होनायनि थाखाय आरो जोंखौ अनसायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोंनि खुलुमनाय थाबाय गोजोननाय थाबाय